गारि पार्किंआ जेरावबो जायगा गैलाला आरोना बुंजोबबाय जेरैबो हाय हिमालय हटेला ओमफ्राय बिनि एसे सानजा जायो बङाइगाव डायसिसनि जिथुनाखि गोदान चार्च बेखौ दिनैहाय माने ओपनिं खालामनाय जाहैबाय आं एसे देखायनोसै गेटआवहाय दंखायो नै लिरनायनिनो फरायनानै नायदो माने दिनैहाय गोदान फोथारबाय आरो अयथासार मानसि दै एसे देखायनो जोबोद गोगोम लुखादों नै सिङावथ' जायगा मोनखानांला आरो आं गेटजों हाबलांनि एसे बैयो फुराना जानांगौमोन दा हनै दा नैबे गोदानसै आरो थिनथाला नामाथाय बै गोजौआवबो थागोन बिराद मानसि माने इयाव सिङाव हाबहैगोनखौ माने नुहुरखाखिसै जायगा मोनखानांला ओरैनो जास्ट देखायनायसै आं एसे गाखोलांनानै नैजोंहाय एसे गेसें जादों मानसिया नायहरनि गाहायाव एसे देखायलाबायनोसै आङो माने मानसिया बाराद्राय आं एसे खेबबाय थानाय जायाखिसै गोजौआव नायदो नै फुरा बरथिखा गाहायाव देखायनोसै एसे जानाय लोंनायबो फुरा दंखायो दिनैहाय फुरा सिरि गाखोलांनो हायो आरो बेबायदि बानायदों ओरैबो हाबलांनो हायो नै बिराद गिदिर बानायदों आरो ओमफ्राय नै ओरैहाय पूरा जानाय लोंनाय ओरैबो माने बै गिर्जानिया थोआ नालाय दा नैबेयावहाय पेन्डेल बानायनानैहाय होदेरदों आरो माने इयाव टिभियाव नुगोन बेबायदि आरो नुबाय दा अयथासार माने गिर्जा गोदाननि सिङावथ' हाबजोबनो हाया नालाय दा बे हिसाबैनो नैबेयावहाय बिराद गिदिर पेन्डेल खालामदों आरो ओमफ्राय नैबेयावहाय स्क्रिनाव टिभियाव नुगोन ओरै जोंनिफ्राय बेबायदि दं नै सिरिया ओमफ्राय हरै सानजाजोंबो दं आरो
नैबे सोनाब लाइनजोंनि सिरिया गाखोलांनो हायो आरो बिदि बानायदों नाय बेबायदि आरो सिरि ओमफ्राय नैबे फुराना गिर्जा बेयावबो बर्थिक हाबदों आरो ना टिभि होजोबदों आं एसे देखायनि दे सिङावहाय नैबे फुराना बेयावबो हाबदों आंथ' सिङाव हाबलायबाय थानो हानाय नंला मानसियानो बिराद नालाय नायदो नै टिभि होजोबदों बेयावहाय लजारि फानदों दा मडेलखौ बेबायदि बानायदों आरो नै बिराद मोजां बानायबाय ओमफ्राय ओरैबायदि गिदिर ना ओरैहाय राउन्ड गिदिंजोबनोहाय एसे कठिन जालायो आं गिदिंनानै फैबाय मानो होनोब्ला दाथ' मानसिया बिराद दं नालाय दा सुबिदा बायदि आं नोंथांमोनहाय देखायनो हायाखिसै आरो जास्ट बेबायदि आरो ओमफ्राय दिनैहाय फोथारबाय